आब' थेंक इउ नोंनि बेबायदि अननायखौ आं माब्लाबाबो बावनाय नङा आब' मालाबा लामा सामा लोगो मोनोब्ला मालाबा नोंनि खैफोद जायोब्ला निश्चय आं नोंखौ सहाय खालामनो मोन्थों। हामबायसै दे नोंनि गोदै रावखौ खोनानानै आंबो गोजोननाय मोनबाय। माथो खालामबावनो आसानखौ हरनानै मानोबा बिखाखौनो थांनाय बायदि मोनबाय। राहा गैला संसार जाब्लाय जेब्ला जेरैथिंबो एडजास्ट जानो नांसिगोन। बे सना मोनसेखौ फाननायावनो गोबाव सम नांबाय। न'आवबा दा फिसाया माबायदि जानानै दङ न' फारसे दावबायलांनोसै। आंनि आइया बहा थांदोंथाय दाबो न'आवनो फैया। आंनो ओंखाम होनांगौ मा होनांगौ न'आवनो गैया। ना आं खुद्रिबाय थानायखायनो आइया आंनि थाखाय बहाबा हाजिरासो मावनो थांदों। आंनि हास्थायनायाबोलाय माथो गाज्रि। आजिखालि बर' मिडियामाव फरायनाय आरो एसामिस मिडियामाव फरायनाया जेबो लाबानो गैया। आसामिस मिडियाम फरायबा खालि आसामिसल' रोङो, बर' मिडियाम फरायबा हारसाबो रोंबावा। होमबा आं मानो फरायनो बेफोरबायदि बेकार स्कुलाव साख्रि बाख्रि मावनो थांब्लाबो आजिखालि एसेबां कठिन। हारसा मिडियाम फरायनाय बर' मिडियाम फरायनाया माथो थाबैनो साख्रिखौनो मोननो नागिरा। आजिखालि जेसेबांखि गिदिर फरायब्लाबो साख्रि बाख्रिखौथ' थाबनो मोननो नागिरखाला। बेनिखायनो आजिखालिनि जुगाव गथ'फोरखौ इंलिस मिडियामाव होनो नांगौ। बिमा बिफाफोरा जेरैखि जेब्लाबो खस्थ'नि गेजेरजोंब्लाबो इंलिस मिडियामाव फोरोंनो हानांगौ। हायार सेकेन्डारिफोर पास जानानै थाब्लानोथ' आजिखालि हाजार प्राइभेट स्कुलफोर थासै। बेफोरावथ' टुक टाक 5-6 हाजारनि दरमाहानिब्लाबोथ' मास्टारफोर मावनानै जानो हायो। दा गोदोनि मानसिफोरा खालि बर' मिडियाम हारसा मिडियामावल' फरायहोजोबबाय थाखा फैसा गैया हाया होननानै दा बेखार ओरैनो दङ। ना साननाय हनायावनो स्मार्ट जायो ना रायलायनायफ्रावनो स्मार्ट जायो, जेरावबो गैया। इंलिस मिडियामफोराव फरायबा आजिखालिनि गथ'फोरा साख्रि बाख्रिनि खोथाया आलादा, गावनि हात खरस प्राइभेट स्कुलफोराव मावनानै थानानै जानो होनब्लाबो हायो। बेनिखायनो आं दा भबिष्यतनि खोथाखौ साननानै इंलिस मिडियामाव फरायनो नागिरदों। दा आंखौ सोनोनो हाया। जुदि आंखौ इंलिस मिडियामाव फरायहोनो हाया उन्दैनिफ्रायनो खेथियकसो जानोसै आङो। खेथियक बायदि बायदि खेथि खालामलाबायगोन आं। आरो जुदि इंलिस मिडियामाव फरायहोयो ओरैबायदि गोसो होनानै फरायगोन मोननै डिसिसन लाबाय आं अबे मोनसेया साक्सेसफुल जायो। जाफुं आफा आं नोंखौ खेथियक खालामा, आं नोंखौ सासे गिदिर मानसिसो खालामनो हास्थायो। नोंनि साननाय बायदि आं जाफुंहोगोन आफा। नोंनि थाखाय नोंनि साननायखौ जाफुंहोनो थाखाय आं मोनसे उपाय लानानै फैबाय। मायै बिदिब्ला आं हारसिं आंनि गोसोनि साननायजों रायलायबाय थानायखौ नों खोनाफैदों? आफा जाफुं खोनालायनोबो नाङा। गासै बिमाफोरानो गाव गावनि फिसानि गोसोनि साननायखौ हमदां हाखायो। फिसानि आखाइजों दिन्थिनाय एक्टिंफोरखौबो बिमाफोरा हमदां हायो। फिसाफोरा गोसो गोरबो सिङाव सिरि सिरि बोराखुमाना थानायखौबो जोंफोर बिमाफोरा एसे थर खालामोब्लानो हमदां हाखाजोबखायो। फिसा गासैबो बिमा बिफाफोरानो फिसाफोरनि साननाय हनायखौ जाफुंहोनो हास्थायो। नाथाय माखासे समाव राहा लामा गोथे जानानै आन्दायनानै थायो। माखासे समाव थाखा फैसाखौ लानानै फिसाफोरनि साननायखौबो जाफुंहोनो हाया जायो। बैफोरबायदि समाव फिसाफोराबो बिमा बिफाफोरनि साननायफोरखौ एसे बुजिनो नाजानांगौ। आयै जिखुनु जाया इंलिस मिडियामावल' आंखौ फरायहो। नायबाय था दा नों आंनि थाखाय जेसेबां खस्थ' खालामगोन सानसे समाव आं साख्रि मावनानै नोंखौ जाहोथारगोन लोंहोथारगोन, नोंखौ फोजौ दोनगोन। आयै नों दा आं साख्रि मावसान्दिल' खस्थ' खालाम आंनि थाखाय। नाजादों फिसा, नोंनि बेफोरबायदि रावखौ खोनानोनो आं हास्थायो। दा फैदो आंजों ओंखारबोदो। नोंनि थाखाय आं मोनसे स्कुलाव एडमिसननि खोथा रायलायहैनि, लोगोसे नोंखौबो लानानै थांनि। फै। नंमारगौना आयै? थौदो बिदिब्ला थौदो। आयै आंखौ इंलिस मिडियामाव फरायहोनो थाखाय नों बबेयाव एथ'ग्राब थाखा मोनखो? नोंनो बेफोरखौ मानो नांगौ आफा? नों खालि फरायनो मोनगोन नालाय नों गोसो होनानैल' फराय। आरो आं नोंखौ जिफोरबायदि स्कुलाव सोनो नागिरदों ना बे स्कुला जा स्ट्रिक्टखा। बेथ' मैया आंनो सना फाननाय मानसियासो। बिनानाव आब' नोंखौ बे समावबो लोगो मोनगोन आं मालाबाबो सानाखैमोन। हा आब' आं नोंखौ लोगो मोनबाय थाबाय, थारमाने नों बेफोरावनो बहाबा खाथि खालायाव थायो जानांगौ। जोंनि न'आ बेथिंनो थांनांगौ, बेनिफ्राय बारा गोजान गैला। आच्छा जोबोर मोजांनि बाथ्रा। बिदिब्ला मालाबा आं नोंसानि न'आव थांगोन दे आब'। हागोन। आच्छा बै गथ'आ नोंनि नामा? औ आंनि बियो। हाय। गथ'आ जोबोर स्मार्टथार। हाय बेटा। आच्छा दा बबेयाव थांनो नागिरदों नोंसोरो? बे गथ'खौनो इंलिस स्कुलाव एडमिसन खालामहैनो ओंखारबोदों आं। बर' मिडियामाव होदोंमोन, नाथाय बियो बर' मिडियामखौ एसेबो फसायथारा। इंलिस मिडियामाव फरायनोनो, बेनिखायनो दा बिखौ एडमिसन खालामहैनो आं। बिदिब्ला बे गथ'नि थाखायनो नों मैया नोंनि सनाखौ फानदोंमोन नङासै? बे गथ'खौ फरायहोनोनो जोबोर मोजां हास्थायनाय नोंनि। आब' अन्नानै बे खोथाखौ आंनि फिसालानि सिगाङाव दा बुंसै। आं बेफोरखौ
फिसालाफोरनो मोनथिहोनो गोसो गैया। सरि आहा गोरोन्थि जाबाय साना हौवा। दे बिदिब्ला नोंनि थांनांगौ खामानियानो थांदो, आंनियाव आं थांनोसै। थौदो आफा। आयै बियो सोर आरो मानो सनानि खोथा बुंदों? नों बेफोरखौ जेबो मिथिया, थौदोल'। May I come in, sir? Who? Oh, yes, come. बाबा मा जाखो? आयै नों जाबायदि इंलिश टकिं मारिदोंना बा आंबोथ' बेबायदिनो रायलायनो लुबैयो आयै, नोंसो मानो बुजियाखै आवगायावनो? दे एबारनिफ्राय मोनसिगोन। फैदो आरो सिरि थादो। सार। औ आच्छा, बुंलाय फैनायनि जाहोना मामोन? सार, फैनायनि जाहोना बे आंनि फिसालाखौ बे स्कुलाव एडमिशन खालामनो थाखाय फैनाय जादों। नै सार, आंनि फिसालाया बेनो। आं लोगोआवबो लाबोफाखादों। ओहो नोंसोरो गोबां लेट खालामबाय। नोंसोरो मिथिखागौ एडमिशना मा समाव जायो आरो लोगोसे बेखौबो मिथिखागौ जोंनि स्कुला बेसेबां स्ट्रिक्ट। औ सार, एसे लेट जाबाय। दाथ' सिट गैला। अन्नानै सार, जेने थेने आंनि बे फिसालाखौल' लाखिथारदो। लाखिनाया जेबो गिदिर बाथ्रा नङा, नाथाय दा सिटआनो गैला। अन्नानै नोङो बबेबा स्कुलाव लानानै थांदो। नाथाय सार, आं बबे स्कुलाव लानानै थांबावनो? जेरावखि थाङा मानो गासै स्कुलावबो बे मोनसे खोथाखौनो बुंगोन। आं मिथिगौ सार, आंहा गोबां लेट जाबाय। नाथाय लेट जानायनिबो माखासे जाहोन दङ सार। आं बेखौ बर' मिडियामाव होखाबायमोन सार, नाथाय गथ'आ जोबोर अख्रा। बर' मिडियामाव एसेबो फरायनोनो नाजाया। बेनिखायनो आङो थाखा फैसाखौ माखासे जगार खालामब्रबनानै सार बेखौ लानानै फैनाय जाबाय। सार, बे गथ'खौ जुदि नोंथांमोना लाखियाब्ला बे गथ'आ ओरैनो बरबाद जासिगोन। अन्नानै सार, नांगौब्ला नोंनि एसे एनै फैसा नांगौब्ला आं होगोन। अन्नानै बे गथ'खौ लाखिदोल'। थाखा फैसाजों बायजानाय मास्टार नङा जोङो, जोंनि स्कुला गोबां स्ट्रिक्ट। नोंसोरबायदि गोबां लेटै गथ' लानानै फैनाय दङ, नाथाय जों रावखौबो लाखिनाय जायाखै, गासैखौबो थिनहरफिनदों। दा जुदि नोंसोरखौ लाखियोब्ला बै थांफिननांनाय मानसिफ्रा नुयोब्ला गोबां गोरोन्थि बुजिगोन, बेनिखायनो हानाय नंला। अन्नानै सार, प्लिज। नों जुदि एसेबां ब्रा खालामथारदोंब्ला नोंनि नम्बरखौ होलांजागोन। जोंहा बेयाव गोबां मास्टारफोर दङ आरो गोबां स्टाफनि मानसिफोर दङ। जों सावरायगोन, सावरायनायनि गेजेरजों मा एन्सार जायो आं नोंनो खबर हरसिगोन। दे सार, आंनि नम्बरखौ लादो। सार, 70866693990। थिग दङ, नम्बरखौथ' लाखाबाय। आं नोंनो गाबोन बेलासिफोराव खबर हरसिगोन। सार, अन्नानै एसे नाजादो नोंथाङा। दे, नों दा थांनो हासिगोन। थौदो बाबा। बेबायदि खना जायगायावसो दोनखोमादोंमोन आरोना आया। आयु हाबाब, आं मोनमारथारबाय। आयु हाबाब, आयु, बेसेबांबा नाजानायनि गेजेरजों आं मोनबाय। दिनै बे न'खरनि, बे बिल्डिंनि, बे गारि गुरा, मोसौ मोसा, हा हु, दंफां लाइफां, दाउ जुनार गासैनिबो लेखा लेखि फोरमान पत्र बे फाइलाव दङ। आयु हाबाब, आरो बेजों लोगोसे LIC मोनब्रैनि लिस्ट फोरमान पत्र बेयाव दङ। आरो बेजों लोगोसे बायदि जायगायाव हा बन्दक, माइ बन्दक, थाखा फैसा सुद होनाय गासैनिबो लेखा लेखि बे फाइलाव दङ। आं दिनैनिफ्राय जोमै नंला। आं दिनैनिफ्राय जोमैल' नंला। आंनि नामा दिनै मोनसे बारायदेरबाय। आङो दिनैनिफ्राय जोमै रानि। सोरांस्रि दुखुस्रि। सोरांस्रि दुखुस्रि। आरो आं जोमै रानि, बे न'खरनि बिहामजो रानि, जोमै रानि। गोबां फाराग, सोरांस्रि दुखुस्रि, जोमै रानि। नङा, आं बाराद्राय रंजाब्रेबाय। बेखौ लानानै रंजाबाय थानाया गोरोन्थि जादों। ओरैनोबा इन्जुरफोराबो खोमा दङ। बेखौ दा आङो बे न'आव दोननो हानाय नंथारला। बेखौ आं दा ओरैबायदि जायगायाव सिखोमानांगोन जेराव दोनोब्ला बेखौ मोस्रोमाबो बेखौ नुनाय नङा। बेबायदि बबे जायगायाव नागिरनो नांसिगोन गोख्रैनो। हारे जोमै, ओइ जोमै। हारे जोमैया आं गाबज्रिबाबो खोमा होलायासै। बे जोमैया आइ मेगन खानि जानायनिफ्रायनो आइनि रुमाव मानो खनले हाबफैबाय थादों बियो? मानो? ओरैनोबाथ' गोदो आइनि रुमखौ गेसाव मोनामो होननानै बियो हाबफैयानोमोन। आइनि मेगना खानि जानाय लोगो लोगो आइनि रुमाव मानो एथ'ग्राब खनले फैबाय थादों बियो? निश्चय माबा मोनसे खोथा जानानै दङ।
बोरैबा आंनि साननायाबोथ' गोरोन्थि जानो हागौ। मानसिखौ गाज्रि होननानै सानफ्रोमबो गाज्रिखौनो सानजाबाय थाया। मालाबा जोंनि मेलेमाव नुहरस्लाबै सानहरस्लाबनो हायै सोरबा मोजां खामानि मावखोमानानैबो थायो। जानांगौ जोमैया आंखौ बायदि बायदि खामानियाव बेस्थ' थाबाय थानाय नुनायखायनो गावहा सिरि सिरि आइनि रुमफोरखौ फोसाबफैदोंबो जानो हागौ, जेराव आंनो खोन्थायालासे मोनथिहोस्लाबाजासे। रुमाबोथ' थारैनो जोबोर साफा, माने जोमैया आइनि रुमखौ साफा खालामगासिनो। नै आंबो जोबोर खर' गाज्रि हिनजाव। आं फाइलखौसो लांनो फैदोंमोन। फाइलखौ लाङालासे माबा माबि खोथा साननानै दा बिदिनो ब्लड ओंखारफ्लांलायलांसिगौमोन। बहा दङ होन्दोंमोन आइया? बबेबा गोजा सर्केसाव दङनो। बेयावनो दङ जानांगौ। लानानै थांनोसै आं। बबेयाव दोननांगौ जाखो आंलाय बे फाइलखौलाय? प्लास्टिकआव खानानै हा सिङाव हाखर जावनानै फबना दोनब्लाबो जागोनदां माथो। प्लास्टिकआव खानानै हा सिङाव दोनब्लाबो सोरबा बोरैबा हाफोर जावफैबायबा मोनबाय बायनो हागौ। नङाब्ला बोरैबा प्लास्टिकफ्रा जिबाय बायनानै दैफोर हाबजोबबा सेस, ओरैनोबा दैलां सफैखाबाय। बरबाद खालामनाय जागोन। सोरनियाव दोनहैनो, बबेयाव दोनहैनो? ना बेखौ प्लास्टिकआव मोननै मोनथाम मेरायनानै मना मोनसेयाव दोननानै बबेबा दंफां गोजौआव आलायना दोनबालाय? बबेयाव दोनबा मोजां जागोन? आयौ, आं साननानैनो मोनला। बेयावबो जायगा मोनासै आङो। आरो बबेथिंबा नागिरलांनि र', मोजां जायगा मोनगोन खोमा। आंनि फिसा दैजिनिख्रुइबो बेखौसो बांसिन जोथोन लागोन आं। आंनि दैजि फिसायालाय मा सानसेयावनो 10 थाखा 20 थाखा 30 थाखा मालाबा 100 200 सानफ्रोमबो थाखासो गारहोयो बे आंनिफ्राय। नाथाय बेथ' आंनो थाखासो होगोन ना। फिसानिख्रुइबो देरसिन बे आंनि। फिसायालाय सानसे समाव मालायनि न'आव खारलांगोन, बेथ' आंजों लोगोसे थागोन। बेनिखायनो आं बेखौ फिसा दैजिनिख्रुइबो बांसिन अननो नांगोन, जोथोन लानो नांगोन। बबेयाव दोनगोन आं? फाइलखौथ' आइया सर्केस गोजायावनो दोनदों होनदोंमोन। नाथाय दा थांनानै नायहैबाय, बेयावथ' गैया। बबेयाव थाखो? ना आइयासो खोन्थानाया भुल जादों? जेराव खोन्थादों बेयावथ' गैथारा। खनसे थांनानै सोंहैफामनो आइनाव। आइया बेयावनो दोनमारदों ना बबेबा जायगायाव दोनफ्लांमारदोंमोन? बावनोबो हागौ। खनसे थांनानै सोंहैबावनोसै। आंथ' फाइलखौ मोननो हायासै।